बेयावनो आङो जोंनि गासैबो खौरां लाफैग्रा मिडिया नोंथांमोनखौ आङो गिबियावनो हामबाय होनग्रोदों। जोंनि साफ्रोमबो बे जोंनि हादान बा बे हालाम ओनसोलाव थानाय साफ्रोमबो जोंनि रायजो राजाखौ लानानै आं नोंथांमोनखौ हामबाय होनग्रोनाय थादों। जोंनि उद्देश्य लिंनायानो जाहैबाय, मैया मोनसे जोंनि बेहाय माने गिदिर घटना मोनसे जाना थांबाय, जाय घटनाया जाथावना नङामोन आरो रायजो राजानि बेलायाव बेफोरबायदिया जानो नाङामोन। आरो जोङो बिनिखायनो नोंथांमोनखौ जों लिंनानै नोंथांमोननि थ्रुयैनो जोङो बेखौ जेन फोसावनो थाखाय जोङो दिनै थिरांथा लानाय हिसाबै नोंथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। बिनि आङो बे जाहोनखौ बे मिडियानि गेजेरजों बा बे निउसनि गेजेरजों आं फोरमायलांनो सानदों। बिनि मेन जाहोनखौहाय गिबियावनो जोङो दायनिगिरिया सोर बा दायनिगिरिया सोर, बेखौ जोङो नायगिरनायनि मोनसे जोंहा थिरांथा थायो। आरो जोङो दिनै दाय खालामदों होननानै जोंखौ दिनै सोरबा सुबुंफोरा जोंखौ मिथिया लाबानो जोंखौ गाज्रि साननो हागौ। आरो जोङो जि जाथायफोरखौ मावदों, बे जाथायफोरखौ लानानै गोबां मानसिफ्रा जोंनि सायाव बायदिसिना बखिनो हागौ। बिनिखायनो जोङो साफा होनो बा इलिगेसन होनो, माबा मोनसे होनो, जोङो बेफोरबायदि साननानै जों दिनै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। आं बेखौनो जाथायखौ फोरमायलांनायनि सिगां आं बुंग्रोनोसै, थांनाय बारावहाय जोङो जि रेन्जार प्रान्जल तालुकदार, जोंनि रुनिखाता रेन्जनि रेन्जार, बिथाङा थांनाय बारावबो जोंनि बे हादान ओनसोलाव फैनानै बा बे ओनसोलाव फैनानै, जिहेतु जोंनि एफआरएआ दिनै आठथा गामिया जोंहा सार्भे अर्डार इतिमध्य अलरेडि दंखायो हिसाबाव दिनै जाबाय फैबाय। दिनै जोङो बे ओनसोल जोङो इनक्रस खालामा लाबानो थानाय बेलायावबो जोंखौ दिनै बारे बारे नासयफैबाय थानायखौ जों नुनानै जों दुखु नांदों आरोखि। जोंनि गोसोआव माने गिखांनाय फैदों, जों दुखुबो नांदों। बेनिखायनो आङो बे मिडियानि थ्रुयै आं बेखौनो बुंनो सानगोन, बिथाङा दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैनानै फार्स्ट दिना फैबाय, दखान होबाय थानाय मानसिखौ बियो हमना लांबाय। आरो नेक्स्ट दिना फैबाय, मोसौ दोस्लायनाय मानसिखौ बियो दै दंनो थांनायखौ होसो होसो हमना लांबाय। आरो नेक्स्ट दिना फैबावबाय, बियो न' लुनो थाखाय औवा लाबोनायखौबो बिथाङा गारिखौ सावनानै गालांबाय। आरो बिनि उनाव फैबावबाय बियो, गोबां मानसिफोरखौ लामाफोरावबो हुमखि होना गालाङो, दखानफोरखौबो सेफायनानै दखाननि बेनारफोरखौबो दानसिना गालांबाय। आरो गोबां बिदिनो जोंनि बर' मानसिफोरखौहाय बियो दिनै संखारिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। माने जोंखौहाय मान इज्जत दोना बियो। दा बे हिसाबावहाय जोंनि रायजोफ्रा बा जोङो दिनै रायजोफ्रा मैयाहाय जाय न'आव थांनानै, बिथाङा न'खौ गोदान नङा, इनक्रस जायाखै, बे गोदोनिफ्रायनो दंखायो आरो दाबो दङ। बे न'आवहाय गोदान न' गायसन होनानै खुन्था लुनाय, खुन्था गायनायाव, न' लुनो होनानै खुन्था गायनायाव बिथाङा थांनानै सिबिंखौ लुफावनानै बिथाङा सावदों आरो न'खौबो सावदों। आरो गोदानै खुनु पयखियाव जोङो माने इनक्रस खालामहोआखै आरो जों होबथादों आरो इनक्रसबो रावबो खालामाखै। दा बेखौ लानानै, दा माखौ लानानै दिनै आठथा गामिया जुदि जिपिएस सार्भे अर्डारनि जाखाबायब्ला, दा माखौ लानानै दिनै बिथांमोना जोंखौ नासयफैबाय थायो? बेखौसो जोङो माने दिनै दुखु मोननानै रायजोफ्रा मैया न' सावजानाय गासैबो जोंनि रायजोफ्रा बिग्रायनानै मैया मिथिस्लाबियाव, हमथास्लाबनो हायियाव बेखौ एसे एटेक खालामनानै माबाना हरनाय जाबाय आरोखि। दा बयबो रायजोफ्रानो बेखौ मावदों। ओमफ्राय जों आं गावबुरा जानानै आरो जोंनि ओनसोलनि जानानै आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो सानदों, दाया सोरनि? बेनिखायनो आङो सरकारखौ गोख्रोङै बेखौ जेन मोनसे माबाजों सलुसनाव लांनो थाखाय आं सरकारखौ खावलायनाय थाबाय, जोंनि सारमोनखौहाय, जोंनि जिथु लिडारशिपफोरखौहाय, जाहाथे बे जेन दाया जोंनियावल' गोग्लैया आरो दाया सोरनि बेखौ जों संदांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय बे मिडियानि गेजेरजों। नङाब्लाथ' गोब्राब जोङो दुखु मोना दङ। दा जोंखौ रावबो खौरां लाफैया आरो जोंखौ रावबो सिनायै बायदि जोंखौ एखुथा खालामना दोनबाय। बेनिखायनो जों गोबां दुखित आरोखि। बिनिफ्राय मैयाहाय जुदि जों गावबुराफ्रा बासायबावा, पाब्लिकनि जाम्बाफ्रा बासायबावा, पाब्लिकनि जाम्बा जाबिनि बुजिनाय जे बिसोरथ' जेबो मिथिया। आरो बर' मानसिफ्रा ओरैनो गामि सिङाव थानायफोरा भाषा सासा बुजिया, अख्रा जायो, जेबो सार्टिफाइड होनो हायि हिसाबाव टाउनखौनो सोरबा सोरबा बङाइखौनो नुहैयाखै, बेफोरबायदिबो मानसि थायो। दा बेफोरबायदिया एटेक खालामग्रोनाय जाबाय। दा जों गावबुरा स्टाफा जोङो बेखौहाय गोबानानै बामख्रबनानै जोङो बासायनानै गारियाव सोनानै जोंनो दोनना फैदों आरोखि। नङाब्लाथ' मैयानि दिनाव गोबां गिदिर जाब्रबथाय जागौमोन। बेनिखायनो आङो बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो थांबाय सरकारखौ, जा अन्नानै नोंथांमोना जोंनि थाखाय बा जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै जोंखौ अन्नानै बेखौ जेन सलुसनाव लाबोयो आरो सलुसनाव जेन लाङो। आं बेखौ थाखाय बे खोथाखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बा आंनि जिथु होनांगौ बाथ्रा गासैखौबो आं नोंथांमोननि थ्रुयै बेखौनो बुंनाय थाबाय। नाथाय प्रान्जल तालुकदारा बुंदों दे। गभर्नमेन्टनि होखानाय सिमनानि बाहेरा नोंथांमोना न' लुना थादों, बेनिखायसो नैबे न'खौ सिफायदों, ओमफ्राय माखासे आइजें आइलाखौबो सावनाय जादों होननानै, बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेथ' खुनु पयख'आव नङा। आं बेनिखायनो बुंखादों, सोरबा डिपार्टमेन्टआ फैना नायफै, सोरबा नोंथांमोना मिडियाफोराबो नायलां आरो सोरबा जोंनि इन्टेलिजेन्ट मानसि बर'फोरनि गेजेराव लिडारशिपफ्राबो नायफै। गोदान इनक्रस खालामदोंबा जों बे हाखौ गारना खारगोन। खोथाया नंगौ ना? रायजोफोर, गोदान दानदोंब्ला जों बिनिफ्राय जों खारगोन, गाबोननो खारगोन जोङो। गोदान दानदोंब्ला आरोखि ना, दाननाय नुदोंब्लानो फैना नायफै। जाय सिमनाखौ जोंनो होबथादों, दिनै जों होबथायाबा बे हाग्रा जोबोमोन। मोनसे समाव गासै सरकारखौ लानानै जों सरकारनि फारसे थांनानै जोङो सिमा बानायना होदो होननानै गावसोरबो बुंबाय, सिमा बानायनानै लादो। दा बे सिमाखौ जों खुनु परखेव बाराखै आरो जों जिखिनि दोङो बेयावनो जोङो सारमोननि खावलायनाय बायदियै जों आरो गोदान दानाखै। आरो दिनैल' नंलाना रायजो जानाया, बयबो नोंथांमोनाबो मिडियानि थ्रुयैबो गोबां बिनिफ्राय भाइरेल जागासिनोखा। दानिल' नंला, दिनै बुहुत जों बोसोर बेयाव रायजो जाबोबाय। जा गथ' गथाय जाबाय, संसार जाबाय, जोंहाबोथ' एसे साननो गोनां बायध'था दङ ना, जे सरकारनि हाखौ अनिस्थ' खालामबाय थायोबा मा जागोन। दा जोंहा बेयाव गोबां गैजायै रोङै मानसिफोरासो फैनानै दिनै हा लाफैदों। बे हिसाबावहाय जोंबो मोनसे सलुसनखौ जोंबो हास्थायो आरोखि। खारन जों जाम्बा जाम्बि होननानै जों जुदि गासैबो जुदि जोङो बेफोरबायदि एरसोना थाबाय थायोबा जोंहाबोथ' मोनथायखौ जों खोमाना लागोन। खारन जोंहाबो भबिसत दोङो, जोंनि जेनेरेसन दाखांनायनि जोंहाबो सिमां दोङो। जों बेयाव खुनु राजनितिजों जोङो लोब्बा लानानै बे हाखौ लाफैयाखै। खुनु राजनितिजों जों थांनो गोसो गैया आरो खुनु माबाजों थांनो गोसो। जों बर' हारि आरो बर' हारिनि दैदेननाय दैदेनगिरिफोरनि थ्रुयैसो जोङो थांनानै जोंनि मोनथायखौ जों लानो थाखाय जोङो प्रसेसआव दङ आरोखि। खिन्थु जोंबो गोदान दाननायखौ जों होबथागासिनोखा आरो जों होबथादों। आरो जुदि फोथायाब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरो नायफैनानै संबिजिरनो हागोन आरोखि। आं बेखौ खावलायनाय थाबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआ नोंथांमोनखौ न' सावनाय बा बिनि सिगां नटिसफोर हरो ना हरा? बेथ' खुनु उइदाउट नटिफिकेसन, माने उइदाउट माबा जेबो गैया आरोखि, गावसोरनिफ्राय जेबो गैया। माने जिखौ गोसो बेखौनो मावनायनि मोनसे जों पावारखौ नुनो मोनदों। सिंगाम सिस्टेम बाहायदों आरोखि। माने जोंहाबोथ' मोनसे हिउमेन राइटनि माबा मोनथाय दङ ना, दा बेखौहाय बिसोर अभार एटेक खालामनानै जोंखौहाय माने नारसिनगासिनो आरोखि, अभार खालामदों आरोखि। नोंथांमोननि रायजो राजाखौ गाग्लोबबो ना? गाग्लोब माने दायथ' सिगां आर्मि दङमोन, गाग्लोबोमोन। दा फरेस्टआनो जोंखौ गाग्लोबदों आरोखि। बेबायदिसो जों नुगासिनो दङ। माने जों दुखु नांदों। गोदोबो आर्मिजों गाग्लोबजानानै जों बुजाबाय। दिनैबो जुदि जोङो सरकारनि सिमा होनाय बेलायावबो जों जुदि थानाय सिङाव थानानै गाग्लोबजाबाय थायोब्ला सोर रागा जोङा जानो? नोंथांमोनाबोथ' रागा जोंगोन ना? जा जाम्बा जाम्बिनि खोथा। ओंखायनो जोंनो दिनै बिथांखौ बासायनानै जोंनो दोनहैफिननाय जादों, रायजो राजाखौ जों बुजायनानै। खिन्थु जोंखौबो दिनै बुनो नागिरबावदोंसोमोन रायजो राजाया। होमब्लाबो जोङो दिनै मोनसे सलुसनजों जों रायजो राजाखौ लानानै दिनै जों बेयाव प्रेस मिट नोंथांमोननि सुबिदा होनाय जादों आरोखि। मा लुबैयो दा नोंसिनिफ्राय? जोंनिफ्राय लुगैनाया बेनो जेन सरकारा बेखौहाय संबिजिरनांगौ, नायगिरनांगौ, जेन दाया सोरनि आरो जेन बेखौ कम्प्रमाइसआव लाबोनांगौ। जोंनिया बेनो आरोखि, जोंनिफ्राय जेबो गैला। माने बर'खौ नुनानै बियो मा नुखो? 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि कुकुर कुत्ता बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो, बेखौथ' जों बुजिया ना। नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हदाय दिन बे थांगोन फैगोन, माबा मोनसेब्लाबो मावनानै थांखागोन बियो। ओमफ्राय आरो होसोगोन, होसोनायाव ओइ बर' जाथि कुत्ता कुकुर, बेनोल' रावा। आंनि बुंनांगौआ नैबेखौल'। सोर बेलाय, सोर बे? बे रेन्जारा। मा नाम बे? मा नाम? रेन्जारनि नामखौथ' मिथिदां, बे दाखालि बुजानाय रेन्जारा। बेबायदि मैया। बाथ्राखौ बेयो खनबेसेसो बाहायखो नोंसोरनि एरियायाव? बारंबार बेनोल' रावा, खालि बर' जाथि कुकुर, बर' जाथि कुकुर, बेनोल'। सबनावनो जायखौ होसोब्लाबो दा बेबायदि होसोगोन, ओमफ्राय आरो माबा जिनिस मोनोब्ला बेखौ उथायना लांगोन। दा बेबायदि बुंनायनि मैयाहाय ओमफ्राय बे न' सावनायाव बियो मा लांगौमोन? आंनाव सिबिं दंमोन, बेसर दं, माबा हाइजें दंमोन, साइकेल गोदान साबि गोमानानै इन्जुराव सोनानै दंमोन, 20खान थिं फुङाव लायब्रबदोंमोन आं, बेखौ नुहुरनानैसो बियो आंनि न'खौ सावफैदों। बेखौ उथायनानै लांगौमोन। इतिमধ্যे रायजोआ जै होनायावसो नागारनानै बियो फैदों। गारियाव गावनि बलेराव जाबनानै लांजोबनोसैमोन। खमसे खम बियो 80-90 हाजारनि सम्पथि लाङोमोन आरो थानो हायाखै। ओमफ्राय सिखा रुवाबो लानानै खारबोबावदों बियो। हाइजेंखौ अब्लाबो माने गाव गिनां खारनायाव एसेल' मोनबोनाय जादों। सावदोंब्लाबो नोंनि जिराद बुस्थुफोरखौ लांफानो हायाखै ना? हाइजेंखौ एसे अब्लाबो लाबोदों। गिनाय गावनि गिख्रंनायजों नागारनानै खारबोदों आरो। साबेसेसिम मानसि लानानै फैयो? साब्रै, बिसोर साब्रैयानो, माने गाहाया बे रेन्जारानो। सिखा खुख्रि गंसे लांबाय, सिखा खंखाइ गंसे लांबाय। मानसिया सिभिलाव दंमोन ना? सिभिल, साब्रैबो सिभिल। औ, सिभिल। जाबाय दे। जाथायखौ लानानै बे असिलायाव आंबो बुंनो सानदों। दाखालि डिसेम्बर दानावहाय जाथाय जानायनि सिगां डिसेम्बराव बियो ओरै जोंनि गामिजों हाबनानै। सासे जाम्बा मानसि दिनेश हाज'वारिखौ हमनानै लानानै थांनाय जादों। बेनि सिगां बेयो आंनियाव थांदों। बेनिफ्राय आं सिथ्लायाव थारुन दानबाय थादोंमोन आरो सिखा खुख्रिजों। ओमफ्राय बे सिखा खुख्रिजों थारुन दानबाय थानायलाय बिसोर आंनियाव ज' जिरायनो थांदों। बेनिफ्राय थांनायलाय आङो बिसोरखौ सनमान होनानै आं बिसोरखौ एसे आसन होनो नागिरदोंमोन आरो आं सियारबो होदों। सारा प्रान्जल तालुकदारा जिरायाखै। ओमफ्राय आङो बिसोरखौ सनमान होनाय असिलायै आंनि सिखा खुख्रिखौ आं दोनदों, थारुन दाननाय सिखाखौ आं दोनदों आरो बिसोरजों रायज्लायनो थाखाय। बे समाव बियो आंनि सिखाखौ थाब खननानै माने सिखाखौ ओरै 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 दाहार नायलायबाय आरो बियो। बेनिफ्राय बिदि खालामनानै दफं सिखारबाय। ओमफ्राय आं बे समाव बुंनाय जादों, है दुलु बनालागैसो सार होननानै बुंदों आरोखि। आं थारुनसो दानदों, बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय। बे समावहाय बियो गसंनानै हाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि। बेबायदि बुंनाय जादों आरो आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों। सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो, समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों, आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो आं हामा मोननाय जादों आरो बेखौनो आङो दिनैहाय रायजोनि जानानै बे आंनि जानानै थांनाय जाथायखौ नोंथांमोननि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंथिनाय जाबाय। एसेनोसै। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 विवेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।